खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिबि आ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफ एबा एनडिए बिजाथिफोरखौ फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव उदाङै मदद होगोन होननानै दिनै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों आफादगिरि नर एबा बारमोदाइ बसुमतारिया फोरमायथिनानै होदों। क'क्राझार जिल्लायाव बिपिएफ पार्टिखौ मदद होनानै बारग' एनडिबिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय एनडिएनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै ओनसोलाव थानाय बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। जौसिन बिजिरसालिया अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुनि हेंथायै दिखांनाय जाख्ल'नाय अजदफोरनि सायाव सिबिआइखौ नायबिजिरनो बिथोन होदों। गिबि मन्त्रिनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोब्बा थानाय मोनसे कम्पानिखौ आयेन बेरेखायै सोरखारि टिकाखौ होनाय जादों होननानै अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै बिजिरसालिया बे जारिमिनारि बिजिरनायखौ होदों। मख'नो गोनांदि बिजिरगिरि बिक्रमनाथ चंदीप मेहतो आरो एनबी अंजारियानि बेन्चआ मिरु नायबिजिरग्रा एजेन्सिखौ फैगौ सप्तानैनि गेजेराव गुदि नायबिजिरनायखौ जागायनो बिथोन होदों। बे नायबिजिरनाया 1 जानुवारि कालार 2015 निफ्राय 31 डिसेम्बर 2025 मायथाइसिम गासै सोरखारि रादाय खालामनाय आरो बेफोरखौ मावफुंनाय जादोंमोन। नाथाय बिजिरसालिया रोखा खालामनानै होयोदि गोनांथि जायोब्ला सिबिआइआ बे सम सिमानि उनावबो लेनदेननि सायाव नायबिजिरनो हागौ। फारसेथिं जौसिन बिजिरसालिया अरुणाचल प्रदेश सोरखारखौ नायबिजिरनायाव आबुं हेफाजाब होनो खावलायदों। हादोरसानि गाहाय नेहाथारिखौ सिबिआइजों सोमोन्दो लाखिनो थाखाय सासे नडेल अफिसार थिसननो बिथोन होनाय जादों। बेजों लोगोसे जेबो सोरखारि फोरमान बिलाइफोरखौ फोजोबस्रांनो नाङा होनना बिथोन होनाय जादों। बोहैथि दाननि 12, 13 आरो 14 खालारखालि गुबुन गुबुन समफोरनि बायदिनो देग्लायबो हाजो गाखोनाय फोरबोजों बैसागु फोरबोखौ एबा बैसागु बोथोरखौ बावखुंग्रि फोरबोजों बरायनाय जागोन। बे फोरबोआव गासै थाखोनि बादायलायनाय थागोन। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो बे बारनि जानो गोनां बावखुंग्रि फोरबोनि अक्ट'खौ फोसावनानै होनाय बायदिब्ला फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिलाव जागोन होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ खुंजागोन। एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 अक्ट'आव बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय होननानै बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिनानै होनाय जादों। बेनि गेजेरावनो क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर खारनाय बादायलायनाय खमलायनाय बायदिखौ खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 खौ 12 निफ्राय 14 एप्रिल खालारसिम क'क्राझारनि हरिनागुरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जागोन, जेराव ओनसोलनि धोनि हारिमुवारि दिन्थिफुंनानै गोबां रोखोमनि गाब गोनां हाबाफारि लानाय जागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बे फोरबोआव गावनि सिगनेचार ट्रेडिशनेल हिल ट्रेकिं बादायलायनायजों लोगोसे हादोरारि गेलेमु आरो हारियारि जाग्रा गलाफोरजों लोगोसे हारिमुवारि हाबाफारि आरो इन्डिजिनियास गेलेमुखौ लाफानाय जागोन, जेराव गोबां जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैगोन। जेरै हिल ट्रेकिं बादायलायनायाव हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासियाव फारियै 50,000, 30,000 आरो 20,000 रांनि नोगोद बान्था होनाय जागोन। हौवा हिन्जाव मोन्नैबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासिनि थाखाय दोरोङारि हादोरारि गेलेमुफोर जेरै खमलायनाय, गिला गेलेनाय, बिफां गाखोनाय बायदि बायदि हाबाफारिफोराव बिथांमोना फारियै 10,000, 7,000 आरो 5,000 बान्थाखौ मोननो हागोन होनना खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिदों। जानो गोनां आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिया बारा सम गैलिया। बोहैथि दाननि 9 एप्रिलाव खुंजागोन। आसामनि मोन 120 बिधानसभा बियाबाव बे बाराव आसामा सोरनि दखलाव फैगोन? सोर जागोन आसामनि गिबि मन्त्रिया? बेनि गेजेरावनो दासान्दि जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै आसामजों लोगोसे बिटिसिआव बेरेखा दोलोफोरनि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथायफोरा जाबाय थादों। बेबादिनो फिन बर'जों बर' राजखान्थिनि दावहा नुजादों। अदालगुरियाव फिन बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरखौ बिपिएफ हान्जानि मददगिरिया गाज्रियै गाग्लोबदों। बावैसो अदालगुरियाव दिपेन बर'नि मददगिरिफोरनि गारिखौ गाग्लोबदों होनना समाजारि बिजोङाव गोसारनाय आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन।
बेबादिनो फिन आरोबाव 38 नं भैरबखुन्द BTC बियाब सान्तिपुर सौगाव मोनसे गिख्रंथाव हिंसायारि जाथाय जादों। बे गिख्रंथाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथायाव UPPLनि प्रलिप बाग्लारि मुंनि सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों होनना नखरनि सुबुंफोरा अजद होदों। लोगोसे बेरेखा दोलोनि सुबुंफोरा UPPLनि गारिखौबो अन्थाइजों खुबैनानै गोबांथार खहा खालामदों होनना मिथिनो मोन्दों। इटालियाव थावनि आंखालनि जाहोनाव बिरखंनि थांलाय फैलायाव गोबां जेंना सोमजिहोदों। बावैसो खौरां मोननाय बायदिब्ला हादोरनि मोनब्रै गाहाय बिरखं गाथोनफोराव बिरखंफोरनि थांलाय फैलायखौ होबथानाय जादों। मख'नो गोनांदि इटालिनि सिभिल एभिएशन अथ'रिटिया फोसावनाय बायदिब्ला थावनि आंखालनि थाखाय बिरखंफोरखौ गोसोबायदि थावनि जगायनाय जानाय नङा, जायनि जाउनाव बिरखंफोरखौ दोनथ'नो गोनां जादों। बे खैफोदनि फिथाय महरै माखासे राहाफोरखौ जर'खायै मावफुंनाय जादों। बिरखंफोरखौ गावसोरनि थांखिसिम बिरहोनो थाखाय गोनांथि जानाय समसिम एबा खमसिन थावनिखौल' होनाय जादों एबा खाथि खाला जायगायाव थांनो थाखाय गोनांथि जानाय खमसिन थावनिखौल' बिरहोनाय जादों। मख'नो गोनांदि थावनि आंखालनि थाखाय गोबां इन्टारनेशनेल फ्लाइटफोरनि समफारिफोरखौ सोलायनाय एबा केन्सेल खालामनाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम अर बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।